बर' साहित्य सभाया गेवलांथों जिउ लावथों आरो गेरेमसा जाथों आरो बयनिबो अनजाथाव बे संगठना बर' थुनलाइ आफादा बयबो बेवहाय रुलिं बिरोधि सबहाबो अधिकार दं बेवहाय थानानै बेखौ सेवा खालामनायनि जाहाथे बे बर' थुनलाइ आफादा आरोबाव साबसिन खामानि मावनो हायो बिनि थाखाय जोङो गोरों मानसिफोरखौ बेवहाय लाबोनांगौ आरो गोरों मानसिफ्रा बेयाव थानानै खामानि मावोबा जोंना माने थुनलाइ आफादा बा थुनलाइया जोंनि भाषा आरो थुनलाइया साबसिन गेरेमसा जानो थाखाय खाबु मोनगोन बेखौ आं खावलायदों। दिनैनि बे समाव नोंथाङा बड'लेण्डनि सोमोन्दै मा बुंनो सानो? बड'लेण्ड जों सेपारेट स्टेटथ' मोनाखै जोङो डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनदों बे डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेरजों जोङो गावनि जौगानायखौ जों खामानि मावगासिनो दं हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दा जोंहा लासै जानो हमदों जे आसामा एथ' बोसोर माने फुरायै डेभेलप जायाखैमोन दिनै जोङो खम समनि भितराव गावनि ओनसोलाव थानाय जेसेबां माने बायला जिला लामाफोर बेखौ जों लासै खालामनो हमदोंसै गतिके आरोबाव जोंहा नांबावगौ गोबां नांबावगौ रायजो राजानि जे लुबैनाय बे लुबैनायफोरखौ सुफुंनो हायाखै बेखार समस्या दं बे बेखार समस्याखौ जों जाहाथे सल्भ खालामनो हायो बेनि थाखाय दा जे जोंना हा सिङाव थानाय अर्गेनाइजेसना भारत सरकारजों रायज्लायनो नागिरगासिनो दं बेफोरखौ गासिबो लानानै जाहाथे सावरायनानै समाधान खालामनो थाखाय मोनसे लामा दिहुनो बिनि थाखायनो आङो भारत सरकारखौ खावलायबाय आरो जोंनि सोमावसारग्रा जोहोलावफोरखौबो आं खावलायबाय बे दिगाव जाहाथे बिथांमोनहा माने लक्ष्य होयो। दिनैनि बे समाव नोंथाङा बर' हारिनि खामानि मावनो मोननाय हुजुग मोननानै नोंथाङा मा बुंनो सानो बे समाव? आं जेसेबां हागौ लिमिटेसननि गेजेरजों मावदों जिखिनि स्कप मोनदों बेखौ लानानै आङो खामानि मावदों दा सिगाङाव आंनि समस्थिया जेबायदिमोन दा लासै आं जौगानायखौ नुदों बे हिसाबै आंहा गोजोननाय दं जों बांसिन अपोजिसनाव थादों जिहेतु जोङो आन्दलनाव दंगासिनो दङमोन आन्दलनाव दं आङो खेबद' एमएलए जाबाय खेबद' एमएलएनि मादाव आङो खननै मन्थ्रि जानो मोनबाय दे खनब्रैयाव जोङो एमएलए हिसाबैनो माने जौगानायनि खामानि मावदों एमएलए हिसाबै जौगानायनि खामानि मावबा लिमिटेसन थायो दा मन्थ्रि हिसाबै आंनि आखायाव जिखिनि क्षमता दं बे क्षमताखौ लानानै आं खामानि मावबाय थायो। इयुन समाव नोंथाङा बर' हारिनि थाखाय माबायदि खामानि मावनो थाखाय थांखि लादो ओरैनो? आंथ' मावगासिनो दं निजे आन्दलन खालामदों आन्दलन खालामनाय मानसि आं गिया रावखौबो गिया आङो सादिन भाबै जेरा बिफोराव गोग्लैयो आं बाथ्रा बुङो आंहा रावखौबो गिनाय गैया माने आं गसङाबा आरो सोर गसंबावनो आंनि सिनियर मानसि बे हिसाबै आङो रावखौबो गियालासिनो आं बाथ्रा बुङो दा आंनि बाथ्रा बुंनायजों माने आं नुयो जे माखासे जिनिसा माबा गन्डगल जागोन बायदि दङमोनब्लाबो बे लासैनो माने समाधान जानानै फैयो बेखौ आं नुबोदों आरोखि।